ओइ ओंखामा दोन खामानि दामानि मावा सम जाबानो ओंखाम जानाय सोर थिना नोंखौ बे न'आव ओंखामा दोन आफा आंथ' बे न'नि गासिबो खामानिखौनो मावो फुंनिफ्राय लानानै दासिमबो जेबो जायाखै आं बेनिखायनो उखैनाय मोननायखाय खुरनानै जाफैबाय आं ओंखाम खुरनानै होग्राबो रावबो गैयाना सिखार गोख्रै सिखार बेनिफ्राय सिखार जानानैथ' फैदों नों बे न'नि बिजामादै ना जानो थानो मोन्दों बेखौनो थोजासे होननानै साननानै ला आफा आंथ' बे न'नि गासिबो खामानिखौनो मावो मा खामानि दं बे न'आव आं मावो बिखुनजोनि दख'ना सि जोम सुनायनिफ्राय लानानै सिथ्ला सिबनाय ओंखाम ओंख्रि संनाय गासिबो खामानिखौनो मावजोबो आं थेवबो आफा नों आंखौ मानो गाज्रि नोजोरजों नायो दिनैसिम नों आंखौ बिजामादै होननानै मोजां आखल देखायफेराखै नोंजों आं मोजां बेबहार देखायनांगौ ना बेनि थाखाय आं मा खालामनांगौ मा नोंखौ फुङाव सिखारनानै फुजा होनांगौ नामा ओइ सेंग्रा आं आरो आंनि फिसाजोआ नोंखौ बिजामादै होननानै मानिनो हाया इसोरासो मिथिगौ मा खाफालजों आंनि फिसाजोखौ मोनखो बेफोर गोरोन्थिया आंनि नामा आफा आइजों रायज्लायनानै आंखौ बे न'निफ्राय होखारहरदो अब्लानो आंहाबो उदां जागोन बेखौथ' आं हानाय मोनब्ला सिगाङावनो मावगौमोन नोंखौ गोदोनायाव हमनानै बे न'निफ्राय होखारहरगौमोन आं नाथाय जुलि बिमानि थाखायनो हायाखै आं मानोना बियो नोंखौ गावनि फिसा हौवा बायदि सानो जायखौ आं थैनानै थांबाबो साननो हाया ओइ नों बेयाव मानो गसंनानै थाबाय थादों माबार थां नोंखौ जिनि जि जोम दङ बेखौ दैमायाव लांनानै सुनानै लानानै फै मा नों सुयाबा नोंनि नोमा नोमफा सुना होफैगोन आफा नों आंखौ मा बुंनो बुं नाथाय थैनानै थांनाय बिमा बिफाखौ जेबो दा बुं नोंहा इसेबां साहस आंनि सिगाङाव गोरा राव बुंनो थां होनदों आंनि मेगन नोजोरनिफ्राय थांनानै गोख्रै बे जि जोमा सुहै इसेबां साहस जाबाय बेहा आंनि सिगाङाव गोरा राव बुंनो हालायलायनाय ओइ साला सैमा फिसा सैमा बे माखासे जिखौ मानो सुनो लाबोआखै नोङो आफा आं नोंसिनि न'खरनि साखर नङा आं नोंनि फिसाजोनि फिसाय नों आंखौ मानो फुंनिफ्रायनो साखर होननानै लाजि फोनांबाय थायो बे खिन्थु मोजां नङा आफा नोंहा इसेबां साहस आंनि सिगाङाव इसेबां गोरा राव बुंनो आं नोंखौ बुंदोंमोन ना गासिबो जिखौ लाबोनानै सुफैजोब होननानै मा नोंनि नोमा नोमफाया बेखौनो फोरोंदोंमोन नामा आफा नों आंखौ बुं गोसो जायोब्ला बुं नाथाय आंनि थैनानै थांनाय बिमा बिफाखौ रायखांनानै आंखौ दुखु दाहो आंनि आइ आफाया नोंनि जेबो खहा खालामाखै दिनै आंनि आइ आफाया दंनायमोनब्ला आं नोंनि न'आव लेंबैनांनाय नङामोन आंहा बिमा बिफा गैला बेनिखायनो आं नोंनि न'आव थानो गोनां जादों बे खाबुखौनो नों दिनै गोरोन्थि बाहायगासिनो दङ सिमां नुदोंना नों खाफाल गोनां होननानै साननानै ला जे जुलि बिमाया नोंखौ हाबा होनानै बे न'आव दोनदों औ आंहाथ' राजा बायदि खाफाल आफा नाथाय राजा बायदि खाफालल' नङा बे बुहुमाव जेसेबां मानसिफोर दं बिसिनिख्रुइबो साबसिन खाफाल जे बिहाव बिखुनजोनि न'खराव साखर बायदि जाना दं सिरिथा एकदम सिरिथा साला साखरनि फिसा साखर मोनसेबो खोथा दा बुंखा जेसेबां जि जोम दं 10 मिनिटनि उनावनो सुनानै लाबोजोबखा नङाबा मोनगोनसो नोङो रं नुबायना नों रंनि दिबाखौ नुवाखै जानांगौ ओरैबायदि सोबागोन ना नोंनि मेगना 7था रं नुहोगोन आं गोख्रै सुनानै लाबोन मा लाबो एसे गोबाव जाबाय खामानि गोनाङाव दाबो फैयाखै बे अलामनि फिसाया ओइ नों मा मावदों गावखौनो खेल दंना बहा मा मावनायनि खोथा बुंदों नोंलाय बुंनोब्ला सिदा सिदि बुं बारा फिदिं फिदा बुंनो गोनां गैया नों हौवा जानानै बिसिजों माबायदि खोथा रायलायनांगौ बेखौबो रोङा नामा खबरदार गुदि गैया खिथा गैया आंखौ बेफोरबायदि दा बुं आंलाय माथो मावदों हा खोथा गैया बाथ्रा गैया बेफोरबायदि बुंनो आंनि फंसे रावखौनो सहायनो हायै बायदि मोनदों नङासै नोङो नाथाय नोङो गावनि बिजामादैखौ सानसेनि उनाव सानसे नासयबोगासिनो सहायनो हायै खोथा बुंगासिनो बेफोरो मा बेहा बेखौ सहायनांगौ नामा नों दिनै सासे गैजारोङि खोथा लानानै आंखौ रायदों आंखौ दाय होदों नोंनि आखलनि थाखायनो आं दिनै बेफोरबायदि खोथाखौ बुंनो गोनां जादों नों बिहाव जानानै गावनि बिजामादैखौ गावनि बिसिनि गानग्रा जोमग्रा मारै सुनो हाखो नोङो लाजिनाय मोनाखै बे साखरनि फिसाखौनो नागारखायालां खबरदार
आरो आं रोखायै बुंदों जुदि नों बेखौ बिजामादै गनायना लानो हायाबा नासयनायखौ बन्द' खालाम। नों जुदि सानसेनि उनाव सानसे बेफोरबायदि आखल देखायबाय थायोबा आंनिफ्राय गाज्रिसिन रावबो थानाय नङा। साला सैमान फिसा नों आंनि सायाव दाय होदों ना? नोंखौ बे न'निफ्राय माबायदि होखारनो हागोन नैबे मोजां मिथिखागौ। ओइ साला सैमानि फिसा नोंहा एसेबां साहस आफाखौ नायनि सिगाङाव एदा होदों नोंखौ दिनै नायथारगोन आङो। ओइ हगार होनदों। आं नोंखौ बुंदोंमोन ना नों बे न'आव थानानै जानोबा आफाया जा बुङो बेखौ मानिनांगोन होननानै आफानि साखर जानानै थानांगोन होननानै आरो बेनि उनावबो नों आफाखौ आइनि सिगाङाव एदा होबावदों। खोनासं जुलि आं नोंनि फिसाय गोनां जायोबा आं नोंनि साखर जानानै थानो हायो नोंनि खोथा मानिनानै थानो हायो नाथाय नोंनि बिफानि साखर जानानै थानो हानाय नङा। खबरदार जुदि नों आफानि सोमोन्दै उल्था फाल्था बखिबाय थायोब्ला नोंखौ बे न'निफ्राय होखारहरगोन आङो। आंलाय माथो गोरोन्थि बाथ्रा बुंखो आं बिनि फिसाजोनि फिसाय बिजामादैनि सायाव सोर बेफोरबायदि अयथासार खालामफेरखो नोंनो बुंलाय। नोंबो बिफानि आखलखौ सोलोंनानै गावनि फिसायखौनो सिनायनो रोङै जाबाय माथो। आं जे नोंनि फिसाय बेखौ नों मिथिया नामा? फिसाय नों फिसाय नङा नों बे न'खरनि सासे साखरसो। नोंखौ बे न'आव लाबोनायनि थांखियानो जादों नों बे न'आव खामानि मावनानै जाहोनांगौनि थाखायसो फिसाय जानो फैदों बेयाव। आं सासे गैजारोङै न'खरनि मानसि आंहा बिमा बिफा गैया। आं उन्दै समावनो आंनि आइ आफाया आंखौ नागारनानै थांदों नाथाय आं सानदोंमोन जे आं जायजों हाबा जागोन बिनि बिमा बिफाखौनो गावनि असे बिमा बिफा साननानै लागोन। दिनै नुबाय जे आंनि जिउआ गोथाङै दंबाबो गोथै बायदिसो। आं नोंखौ खनसे बुंबावदों जुदि नों आफानि सोमोन्दै आइनो माबा मोनसे खोथा खिथाबावब्ला नोंखौ बे न'निफ्राय होखारहरगोन आङो। खोथाखौ गोसोआव लाखा। जुलि आइ आं नोंखौ नोंनि राजिनि अनगा हाबा होदों बियो थार नाथाय आंहा जेबो राहा गैयामोन। सुबुङा सासे गोथार गोसोनि गथ' बेहा बे संसाराव जोंनि अनगा रावबो गैया। बेहाबो जिउ दङ। संसाराव फैबाय जेब्ला दान्दिसे रंजानायनि मोन्थाय दङ। जों मानसि माहारिया सानैसोनि जिउखौ लानानै मानो दुगायो? मानसि जानानै मानसिखौ मानो अननो रोङा? आंनि बुंनायनि मानिया आइ नों बिनि सायाव अयथासार खालामनायखौ बन्द' खालामदो आरो नोङो बिखौ अननो सनमान होनो सोलोंदो। गैजा रोङियानो जाया मानो दा बे नोंनि फिसाय जाबाय नोंनि मोदोमनि बाहागो जाबाय। गैयैफोरखौ अनोबा इसोरा नोंखौ बोर होगोन। बेफोर बाथ्राखौ लानानै आंनि नोम्फाखौ जेबोखौनो बुजायनो हाया मानोना बियो आंनि खोथाखौनो खोनासङा। आयै आंनि फिसायखौ आं एसेबां मानि अयनाय खालामा। आंनि हाबाया आंनि राजिनि अनगायै जादोंब्लाबो आं बिखौ आंनि गोजानाव दोना। औ आइ नोंसिनि हाबानि उननिफ्रायनो सुबुङाबो आंनो नोंनि जेबो गाज्रि बाथ्रा खोन्थायाखै। जा एसे एनै खोन्थादों बेबो नोम्फाखौसो। आयै आं सानो जुदि जों बिसि फिसाय सानैजों दावराव दावसि जायोब्ला जोंनि हाबाखौ नों नोंनि गोसो बायदि होदों। बेफोर बाथ्राखौ नसुं खाथिनि मानसिफ्रा खोनायोब्ला नोंनि मान सनमाना बहा थांगोन? नंगौ आइ नों सासे उन्दै मानसि जानानै गावनि बिमानि मान सनमानखौ साननो रोंगौ नाथाय नोंनि नोम्फाया आंनि मान सनमानखौ मानो साननो रोङा? जुलि आइ आंहा फिसा हौवा गैया बेनिखायनो आं बिखौ बिजामादैल' नङा गावनि फिसा हौवा बायदि आदर खालामनोबो लाबोदों। नों नोंनि नोम्फाखौ एसे बुजायनानै हो जेन' बिखौ गावनि बिजामादैनि नोजोरजोंल' नङा गावनि फिसा हौवा बायदिबो सानो। आयै नों सिन्था दाखालाम बे बाथ्राखौ लानानै आं आफाजों गासैखौबो मोजाङै रायज्लायगोन। नों थां एसे रेस्ट खालामहैदो। गावनि बिमानि सिगाङाव इसिबां नंखाय बाथ्रा बुंनो लाजिनाय मोनासै नामा? नों बेयाव मा खालामनो फैदों? ओंखाम संनो थिननाया बेयाव मा खोथा खोनासंनो फैदों नोङो? थां गोख्रै थां। आंनि सिगाङाव गोरा राव दा बुं नोङो। मा खालाम नोङो मा खालामनो? आं गोरा राव बुङोबा मा खालामनो? साला सैमानि फिसा। बिसि जाना जुदि फिसायनि सिगाङाव बिदि गोरा राव बुंबाय थायोब्ला नोंखौ बुथारखागोन आं। हगार होनदों। नेक्स्ट टाइम जुदि फिसायनि सिगाङाव बिदि गोरा राव बुंबाय थायोब्ला नोंखौ बे जायगायाव बुथारखागोन आं। गोसोआव लाखा। ओइ मा गोसोआव आंखौ बुथारखोमानानै प्लेनिं खालामदोंमोन नामा नोंलाय? छि आं नोंखौ बुथारनो? हे इसोर आंनि जिउआ मोदोमनिफ्राय ओंखारलांबाबो आं बेबायदि खोथा साननो हाया। इम्पसिबोल आंहा साहसआनो गैया। सिमाङावबो आंखौ बुथारनो दासानखा नङाबा आंनि आफाजों बिगुर बेसे जागोनमोन नोङो। सुबुं ओइ सुबुं थांद' आफा लेंहरदों। मानोमोन आफा? मानोबा गाबज्रिदोंमोन? ओइ साला सैमान फिसा नों आंखौ आफा दाहोन आरो आंखौ मैया मा एरना होआ नोङो? आरो सानसेनि उनाव सानसे माखौ लानानै साहस जाबाय थादों नोङो? हा? आफा नों आंखौ गोसो जाबानो सोबायो रायो बुयो। नों आंखौ गावनि फिसानि नोजोरजों नायनो हाया नामा? ओहो नायनो हाया। जाहोना आथिंनि जुथाखौ आथिङावनो समायो खर'आव समाया।
आं गैजा रोङै न'खरनि बेनो आंनि गोरोन्थि बेनिखायनो नों आंनि सायाव अयथासार खालामबाय थायो आफा नों मा सानदों आं नोंसिनि न'खरनि धोन सम्पथिखौ लब जानानै नोंनि फिसाजोखौ हाबा खालामदों थारैनो नोंसोर बादि गोरों न'खरनि मानसिफ्रानो धोनि न'खरनि सम्पथिखौ नुब्लानो मेगन सायो नों थारैनो सम्पतिनि लबावनो आंनि फिसाजोखौ हाबा खालामदों आं नोंखौ बे न'आव फैजेननायनिफ्रायनो गावनि असे बिफा बायदि मान होबोदों दाव दाव खालामबोदों आरो आं दाबो बुङो आफा आं धोन सम्पतिनि लबाव नोंनि फिसाजोखौ हाबा खालामाखै आं बे न'आव नोंसिनि अयथासार खालामनायखौ सहायनानैबाबो थाबोदों जाहोना नोंसोरखौ जोथोन लानो थाखाय सिरिथा गैजा रोङैनि फिसा नोंनि थाखायनो मैया रायजादों आङो बे रायजानायनि फिथाइखौ मोनलांबाय थागोन नोङो थां बेनिफ्राय गोख्रै ओंखारलां ओंखाम ओंख्रिया सङै थां ओंखारलां